guys, good afternoon. Dayo जोङो सासे लोगोनि बार्थडे जाहैनो थांनो नागिरदों आरो ना माने भिडिअ लाबोयाबो गोबावसिमोन आरो ना ओमफ्राय दिनैहाय एसे कन्टेन्ट खालामनाय जाबाय आरो ना गाइस दा लोगो फैगासिनो दं आरो ना ओमफ्राय बार्थडे पार्टिखौ हाग्रामा ब्रिजआव खालामनाय जादों आरो ना दा फैगासिनो दं माने लोगो फैदों आरो थारमाने फैदों आरो ना ओमफ्राय बेखौ दा जोङो नेगासिनो दं आरो ना नै लामा ससेयाव ब्र'जों आंजोंहाय थगायनोसै आरो ना दा जोंना नै ब्र' दंखायो ओमफ्राय ओरै साथाम फैगासिनो दं आरो ना माने गारि गंसेयावनो साथाम जाबबोदों बिसोरो माने गारिया एसे सर्ट जानानै होदों आरो ना ओमफ्राय बेनि थाखाय गारि गंसेयावनो साथाम गाखोनानै फैनांगौ जाबाय आरो ना माथो उफाय आरो ना ओमफ्राय दा माबोरै केक हानाय जायो बेखौ देखायनोसै आरो ना माने इन्टारेस्टिंबो जानो हागौ आरो ना दिनैनि कन्टेन्टआ बेनो आरो ना ओमफ्राय नै दा आंजों फैगासिनो दं गाइस जोङो दा थांसै आवगायनोसै नै जोंना साथामा लोगोफोरनिफ्राय नै जोङो दायो थाव सोबाय सेरनै बे नङाबा खारा जाहैबाय नै गारियाबो उफाय गैया नै दा सोबाय आवगायलांसै आरो ना दा ओमफ्राय अखायाबो दोमैलु जादों नै गाइस नै बिथाङानो बार्थडे बया ओमफ्राय जों दा केक नागिरदों आरो ना माने ओरैबायदि इन्टारेस्टिं जागोन आरो ना कमेडिनो पुरा इन्टारेस्टिं जागोन आरो ना केकखौहाय दा देखायथ'ला आरो ना गाइस आयौ रे मा no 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 माने सासे लोगो फैबायनो आमगुरि मोनफैबाय होनदों दाबो मोनफैयाखै आरो ना आमगुरि मोनबाय होनदोंमोन नै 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 मोनफैबाय आरो ना नैबेना माने बाइकआ गंथाम जाबाय दा हेरो आइस दाना बाइकआ गंथाम जाबाय आरो ना ओमफ्राय जोङो दा बाइक गंथामजों माने सानै जासिगोन आरो ना दहायखौ साथाम गाखोनानै फैनानै नोंमोन उफाय गैया ओमफ्राय दा थांनोसै जों दा आमगुरियावहाय सासे लोगोनि गारि ब्रेकबो होदों आरो ना ओमफ्राय थावबो सोबाय माबाय बेहायनो ओमफ्राय दा थांनोसै आरो ना थांनानै एसे इन्जय खालामहैनोसै आवगायनोसै चलो चलो बार्थडे बय गाखो गंसेया गारि बानायदों नै माबा ब्रेक बानायदों आरो ना फैदो फैदो थ' गाइस होमबा नायलांबाय थाबानो जाबाय आरो ना भिडिअखौहाय बे लाबाय एसे खावा दावानि आन्थाना एसे दिनैथ' बार्थडेनि हिसाबै दिनै मा लायो बेखौथ' मिथिखायोना माबा बिरि फैगोनस्लाबा सेसका थ' माबा दायो गाइस मोनफैबाय आरो ना फाइनालि दाबायावहाय आरो ना ओमफ्राय जोङो बेहाय मा खालामनांगौ जों खालामसै आरो ना माने केकबो नायदों जों ओरैबायदि इन्टारेस्टिं जागोन आरो ना केकआ ओरैबायदि गिदिरखा आरो ना केकआ ओरैबायदि गिदिर जाखागोन बेखौ दा एसे खोन्थानोसै आं आरो ना ओमफ्राय फैगासिनो दं आरो ना बेहायनो माने जोङो 6 जन जाहैबाय आरो ना 6 जनजों खालामसै माथो उफायबाव दा फैबाय आरो ना नै
khobdu deh khai ak khobdu deh jauh jauh deh sih Jauh deh Birthday to you. Apa aku? Duduk. Dia. Coba dah deh, Mbak.